सबसाय इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो राकेश ब्रह्म बिथाङा थोर-थोर गिनानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै। राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा इएम राकेश ब्रह्म बिथाङा थोर-थोर गिनानै दंनो। दा माखौ मानि थाखाय मा जाहोनाव थोर-थोर गिनानै दङ बेनि फुल डिटेल्सखौ नोंथांमोना बे भिडिअ'आव नायनानै मिथिनानै लादो। जेराव जोंनि बिटिसि बिसायख'थिया बांद्राय गोबाव सम गैला, बिसायख'थियाबो खाथि जाबोदों। थिग बे समावनो पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारफोरनि पलिटिकेलि दावहा जानाय डिबेट खालामलायनायफोरखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन जाबोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बेनि सिगां नैबे भिडिअ'खौ एसे नायनानै लाग्रोदो। पर्बतजरायावनो जोंनि ब्रह्म धोरोमनि गुरु कालीचरण ब्रह्मनि जोनोम जायगा। तो बे जायगायाव बेबायदि पापी मानसिया माबोरै माने रायजोफोरखौ बेंगासिनो बे बिराद गिदिर सोंलुनि बाथ्रा। आं ओंखायनो पर्बतजरानि रायजोफोरखौ खावलायो फैगौ समाव बे मुनमुन ब्रह्म बे बिथांखौ पर्बतजरानिफ्राय पुरा माने होखारहरनानै बिथांखौ तेजपुराव दोनहैनांगौ आरोखि। थानो तेजपुराव गोबां रोखोमनि जायगा दं, हटेलबो दं, पाग्ला फाथकबो दं। अबाव थाङो आं मिथिया, मुथुते तेजपुरा बेनि थाखाय सुइटेबोल जायगा आं बेखौ बुंनो हायो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों दा समनि बिटिसि गभर्नमेन्टखौ दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि एकेबारे लिमिटेड साब्रै साबासो लिडारफ्रा जेनखागोना 100% रोखा जानानै दङ। दा बैफोर साब्रै साबासो लिडारा सोर? दा बै आपकामिं बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजोंनो गासैबो दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफ्रा मिथिनानै मोनगोन, सिनायनानै मोनदांथिनो हागोन बैसोर जेनग्रा लिडारफोरनि महर मोखाङा माबायदि। बै आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिखौल' नेनानै थादो मानगोनां रायजो राजा नोंथां। मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावहायनो मिथिनानै मोननाय बायदिब्ला चिरां डिस्ट्रिक्टआव खननै खेबनै इफेक्सन खालामदों। बेबो सोरखौ? जोंनि बर' फिसाफोरखौनो। आरो नै बावैसो सान सिगाङावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ना सान्तिपुर ना मा होननाय मोनसे एरियानि सिङावबो माने इफेक्सन खालामनाय माखासे नुथायफोरखौ नुदों। बेबो सोरखौ? जोंनि बर' फिसाफोरखौनो। दा बै इफेक्सन जानायनि एगेन्स्टआव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बै इफेक्सन खालामनायनि एगेन्स्टआव मानो मिडियानि सिगाङाव फैनानै बाथ्रा बुंफैनो हायाखै? मा कारनाव, मा जाहोनाव? ना बेफोरबायदिनो जों बर' फिसाफोरनि सायाव माखासे पलिटिकेल पावारफोरखौ मिसइउज खालामनानै बिथांमोना आन्दोआव माबाफोर बेनिफिट्स मोनो नामा? जायनि थाखाय दिनै जोङो खनले बेफोरबायदि जोंनि बर' फिसाफोरनि सायावनो अयथासार इनाय अनागारि नायगार ना इफेक्सन खालामनाय होस्रांनाय माखासे नुथायफोरखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बेफोरबायदि इफेक्सन खालामनो थांनाय समाव बै इफेक्सन खालामजाग्रा जायगानि रायजो राजाफ्रा जेब्ला फरेस्टनि मानसिफोरजों मोगा मोगि जानो गोनां जानानै फैयो, बे मोगा मोगि जानायाव जोंनि बर' बिमा माहारिनि 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन बैसो जानाय बर' बिमा माहारिफोरखौ बुनानै साजा होनायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों। बेसे लासि सिंनि बाथ्रा, जेराव बेराफारसेथिं जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बुङो? गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायाव लायनो 4 बोसोर गोजोन माने बारबोबायनो। आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा लायनो सान्थि गोजोन गायसननो थाखाय 35 लाख सुबुंफोरखौ लानानै गोजोन गायसनलांनो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारि फैदोंनो, आगान होफैदोंनो। रायजो राजा नोंथांमोन नायदो बेसे गोदै डायलग ना, सोरनिबा खुगानि सेल्फिश नंखाय डायलगजों जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोजोमग्रा नंला। बे बाथ्राखौ खिन्थु मिथिनानै लाखा। बबे मोनसे एंगोलनि मोजां डायलगखौ लानानै दिनैयो बिसोरो जों रायजो राजानि सिगाङाव फैनानै डायलग मारि फैनो हाबावगोन? रायजो राजा नोंथांमोन, बिसोरहा जों रायजो राजानि सिगाङाव डायलग मारि फैनो हानाय खुनु मोनसे पइन्टआनो गैला। पइन्टलेस बिसोरो दिनैयो गासैबो एभ्रिथिं माने पइन्टलेस। बिनि थाखायनो बिसोरो माने मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बै थांनाय 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट खुंथाय खालामनाय समनि जालांनाय माखासे जोंनि बर' हारिनि बिखानि जारिमिनारि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजाबाय थानायखौ जोङो बारम्बार नुगासिनो दङ। बेसे लाजिथावना बाथ्रा, बेसे दुखुनांथावना बाथ्रा, जेराव बिस्रा दिनै पलिटिकेलि पइन्टलेस जाबाय। दा पइन्टलेस जाबाय नालाय जोंनि बर' हारिनि जालांनाय माखासे
दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौनो दिनैयो सोरबा जोंनि बर' हारिनि लिडारनाव दायखौ जाबसिनो नाजानाय जाबसिनो नागिरनाय पलिटिकेलि बेफोरबायदि माखासे डायलगफोरखौ जों दिनै खोनानो मोनगासिनो दङ ना बेसे दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबदो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि जोंनि इउथ BPFनि मावथि आरो BSUनि मावथि आरो पेरेन्ट बडिनि प्राइमारिनि मावथि बिथांमोनखौ लानानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों आरो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों मुसलपुर समाजनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो खावलायदों आरो जोंनि मावथि बिथांमोना जोंनो फोरमायदों एबार 2025 मायथाइयाव BTCनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाव जोंनि BPFआ मुसलपुर समाजयाव जों देरहासारगोन बे रोखा मानोना थांनाय MP इलेक्सनावबो जोङो मुसलपुर समस्थियाव मुसलपुर समस्थिनि EM राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय बार MP इलेक्सनावबो जों बिथांखौ फेजेनखादों ओंखायनो दिनै मुसलपुर समस्थिनि सिङाव थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थर गिनानै मुसलपुर समस्थिनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै आरो BTR सुक्तिनि गेजेरजों बर्मायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ होननाया बेखौ जोंबो लुबैदोंमोन नाथाय राकेश ब्रह्म बिथांमोनहा दाबथाम दाब्रै जायगा नायनानै दिनैसिमबो 5 बोसोर जानोसै बिथांमोना लुफुंनो हायाखै आरो अजय कुमार बारला सार बुंनाय मथे BTR सुक्तिनि गेजेरजों जि फैनाय माखासे एडुकेशन इन्स्टिट्यूशन जेरै बर्मायाव जानो गोनांमोन बेबो जानाय नंला दा ओंखायनो दिनै रायजो राजा बिथांमोनहा राकेश ब्रह्म आरो UPPनि सायाव बिराद रागा जोंनानै दङ जों रायजो राजा बिथांमोनजों सावरायनानै मिथिदों आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनानानै जोबोद मिनिनो आरो लाजिनो ओंखारदों राकेश ब्रह्म बिथांनाव दाखालि बावै गोजौ सोलोंथाइ लानाय PhD छात्र स्टुडेन्टफ्रा जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ PhD लागासिनो दं होननानै अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै दा बै PhD स्टुडेन्टफ्रा मिनिदोंनो जों जे MBBS फरायाखै MD फरायाखै PhD सो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा EM जायनाखि PhD हल्डार आरो MBBS फरायनायनि फारागथिखौ मिथिया डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो दा बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि MCLA जाना दं EM जानानै दं जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै BTRनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया BTRआ मा BTCआ मा EMआ मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया सासे जेबो रोङै मानसिया मुसलपुर समस्थिनि MCLA आरो EM जानानै दं बे जोबोद लासिंसिं बाथ्रा ओंखायनो दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों जेबो मोनला जोंहा BPFआ जोङो बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एबारनिफ्राय BPF सरकार फैनायनि उनाव जोङो मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन BTC ओनसोलनिफ्राय आरो साफ्रोमबो फरायसाफोरनो 5 लाख जोंनि BPF सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो मुसलपुराव अकल मुसलपुरल' नङा BTCनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास लुफुंगोन दा दिनै मुसलपुरावबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार मुसलपुरावबो BPF सरकार जानायनि उनाव बाव जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास लुगोन मुसलपुरावल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो जोंहा BPFआ सिद्धान्त लाखानाय दङ जे मेडिकेल कलेज गायसनगोन BPF सरकार फैयोब्ला दा बेफोरबायदि BPFआ मेरला आसनि लादों दिनै थांनाय 5 बोसोराव राकेश ब्रह्मआनो जा UPPनियानो जा मोनसेबो खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै